First year आरो second year को आं बेयावनो फरायदों ओइसेस first year second year तो मैं यहाँ पे फरायसो यहाँ पर आं গৈছো मैं first time इटु stage program হয় मैं আগতে কেতিয়াও stage program কৰা নাই ভুল তো হ'বই মাফ কৰি দিবা दायो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय डिग्री 5th सेमेस्टार क्लास कैप्टेन मिस संगिना बसुमतारी दाङारफाय बिथाङा जोंनि डिग्री 5th सेमेस्टारनि क्लास कैप्टेन मिस संगिना बसुमतारीनि बिदा दैथुन मोसानानै इमान सुंदरी सुंदरी लोराबोथ' खममोन गासिबो मोजां मोजां साइज गोजा আপোনালোকে ভাগ লাগছে নাকি हेलो Alia double